गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ साननैसो सिगां गोब्राब अखा हानायनि जाउनाव दिमा हासावनि हाफ्लं आरो माइबंआव मिथिंगाया गोबां खहा खालामदोंमोन। बेखौनो मिरु एबसु आरो ट्राइबेल संघ जथाय खहा जानाय ओनसोल आरो रिलिफआव थानाय सुबुंफोरखौ नागिरहैनानै एसे हानायसेबां नखरफोरनो अनसुंथाइ हैदों। बे हाबाफारियाव मिरु एबसुनि गाहाय नेथारि कनेन्द्र बसुमतारी, ट्राइबेल संघनि गाहाय नेथारि आदित्य काक्लारि बिथांमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। बे नागिरहैनाय आरो रिलिफ केम्पफोराव मुवा राननानै होनायखौ आबुङै हेफाजाब होयो डिमासा स्टुडेन्ट इउनियना। बर'नि आगोमा फिसा नबजित नार्जानो बयबो पदहर रायजो राजाफोर। JTBआव दासान्दि सोलिबाय थानाय DID लिटिल मास्टारनि थाखाय फिन दिनै सुनिबार मोनानि 9 रिंगानिफ्राय समबार फुंनि 9 रिंगासिम टप 9 नि नबजित नार्जानो पद होनाया जाफिनगोन। पद हरनो थाखाय थिखानाय जानबुं अनजिमा 9152915246 आव फन खालाम। सिगांनि होखानाय मबाइल नाम्बारजोंबो पद हरनो हागोन। फना रिंगागौमानि बुबाय था आरो G5 एपनि गेजेरजोंबो पदखौ हरनो हागोन। जोबोद दुखुनांथाव खौरां, हाग्रानि मैदेरा मानसि बुथारदों। उदालगुरि जिल्लानि हरिसिंगा थानानि बेंखनाव थानाय 1 नं बनगुरुं गामिनि सन्थला बसुमतारीखौ थांनाय 22 मे अक्ट' बेलासे 5:30 बाजियाव ननै फरेस्ट रेन्जनि कालिंदुवार हाग्रामानिफ्राय आदार नागिरनानै फैनाय मैदेरा बुथारनानै गालाङो। मैदेरजों बुथारजानाय सन्थला बसुमतारीया हाजिरा खामला मावनानै न' फारसे फैनाय समाव सासे बिगोमानि नारें खागजि बागानाव नारें खागजि खानो थांनायावनो बे जाथाया जादों होननानै सन्देह खालामदों पुलिस आरो हाग्रा बिफाना। सन्थला बसुमतारीया गावजों लोगोसे 2 फिसाजो आरो 2 फिसाला दंमोन होननानै नखरनि सुबुंफोरा मिथिहोदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। इउपिपिएल दोलोआ 1000 रां होनानै आइजोफोरखौ बिहु फालि गानहोदों होनना गोख्रों अजद सिखारदों। अनजालु कनक बसुमतारी, राबां प्राइमारि BPFनि आफादगिरि खौरांगिरि मेल, बिदांस्रि बसुमतारी, शर्मिला नार्जारी बिथांमोनखौ मिटिं खोनासंहोनो लेंलांनानै इउपिपिएलनि सुबुंफोरा बिहु फालि गानहोनानै जयनिं जाहोनानै 1000 रां हरफादों। बिजाब बाख्रि बेखेवदों। बिजनी महकुमानि सिंनि बिजनी हिनजावसा गोजौ फरायसालिनि साखाथियाव बिजनी महकुमा बिजाब बाख्रिखौ मैया बेखेवनानै होयो बिटिआरनि बिजाब बाख्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा डक्टर निलुत स्वर्गियारी बिथाङा। बे हाबाफारियाव बिजनी दखरा एबसुनि आफादगिरि सबिलाल दैमारी, गाहाय नेथारि मिजिं दैमारी बिथांमोना नुजाथिनानै बाहागो लायो। बिजनी ओनसोलनि साफ्रोमबो फरायसाफोरखौ बे बिजाब बाख्रिजों आंगो लोगो जानो थाखाय बिजनी दखरा एबसुआ खावलायदों। रायजोआव बांदों जिनाहारनि मुगैथाव जाथाय। सनितपुर जिल्लानि बरसलियाव मुगैथाव जाथाय। सासे उन्दै हिनजावसाखौ फांसन नायना बायजोआव थांनाय समावनो खुगा मथना हानजायै जिनाहारि खालामदों दुथांफोरा। जाथाया थांनाय 22 मे खालि रंजालि बैसागु बिदाय फोरबो नायनो थांनायावनो जायो। सरसा आरो बिपुल मुंनि सानै दुथाङा जिनाहारि खालामो। बे जाथायनि हेंथायै थानायाव गसं थिसननाय उनाव सरसा आरो बिपुलखौ पुलिसा खाबाय। दानिया फैदो जोबथा खौराङाव। सरकारि पेन्सननि रांखौ थगाय थसि खालामनानै लांग्रा मास्टारमाइन्ड इउनिसालिखौ पुलिसा हमबाय। बाक्सा जिल्ला पुलिस बिफाना बायहाथानि बेजारा न'आव हमनो हायै इउनिसालिखौ। मख'नो गोनांदि इउनिसालिया पेन्सननि रांखौ गोबां सुबुंफोरनिफ्राय थगाय थसि खालामना जादोंमोन। दायो पुलिसा इउनिसालिखौ खाबाय। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।